खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 फेब्रुआरि समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। बृष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा मोगथां महर मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो थाबथाना थानाय खामानिफ्रा जाफुंगोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। कर्कट राशि। बबेबा जायगायाव थांनो लानायाव गुबुना हेंथा होगोन। गोसोखौ गोजोननाय गैयै मोनगोन। सिंह राशि। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। कन्या राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। तुला राशि। इसोरनाव आरज गाबोब्ला जाफुंनो हागौ। मुलाम्फा गोनां सान जागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। धनु राशि। रांखावरिनि आंखालाव नखराव जेंना सोमजिनो हागौ। असान्थियैनो साना बारलांगोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। नोंथाङा गोजौ फारसे जौगालांनो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिया जामलांगोन। दुखु दाहानि सान जागोन। मीन राशि। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। गावनि थांखिसिम सहैनायाव फेलें जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।